खुलुमबाय दिनैनि NBNN नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ कक्राझाराव गा 29थि लामा रैखाथि सप्ता फालिदों बर' आइजोफोरनि गोजोन सोमावसार आयदानि सायाव बेंखन सावरायमेल खुंदों कुंगा ब्रैथि गामि फोरबो सान फालिदों आरो तामुलपुराव खुंफुंनाय गा नैथि अल आसाम रिय सिटु काराटे डु चेम्पियनशिप बादायलायनाया गोजोनै गोजोन जोबलांबाय दानिया फैदो आबुं रादाबाव हादोरजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जिल्ला आरो BTCनि सदर सहर कक्राझारावबो गा 29थि माहारियारि लामा रैखाथि सप्ताखौ खुंफुंनाय जायो हादोरनि दाब दाब ओनसोलफोराव थांनाय 23 एप्रिल अक्ट'निफ्राय 30 एप्रिल अक्ट'सिम खुंफुंनाय गा 29थि माहारियारि लामा रैखाथि सप्ताजों लोब्बा लाखिनानै रबिबाराव कक्राझार जिल्ला पुलिस आरो कक्राझार जिल्ला DTOनि जुथाइ बानजायनायाव गा 29थि माहारियारि लामा रैखाथि सप्ताखौ फालिदों खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगिनि समाव कक्राझार पुलिस थानाय OC बि बसुमतारिया बुङोदि आथिखालाव जाफ्लेबाय थानाय लामा जाब्रबथाय गारि मटर सालायगिरिफोरनि जाब्रबथाय बायदि बिथिंनिफ्राय रैखाथि मोननांगौनि थाखाय जेब्लाबो हेलमेट हमनांगौनि थाखाय सांग्रांथि लाबोनायनि थांखिजों हाबाफारिखौ मावफुंनाय जादों होननानै बुङो एटु एक्चुअली माने एटु प्रत्येक बছৰ पता হয় আৰু মানে যেহেতু মানে আজিকালি খুব মানে रोड एक्सीडेंट হৈ থকা হৈছে খুব एक्सीडेंट হৈ থাকে এখানে এটা আমি अवेयरनेस পাবলিক মাজত अवेयरनेस দিবৰ কাৰণে আমি এটু অভিযান কৰিছো আৰু প্ৰত্যেক বছৰ এটু ন্যাশনাল প্ৰেজেন্ট কৰা হয় অভিযান আমি ৰেলি কৰি এতিয়া মনমজাই আমি এনাউন্স কৰি দিম কি কৰিব লাগে आसामनि राजधानी गुवाहाटी नोगोरमानि विवेकानंद केन्द्र इन्स्टिट्यूट कालचारेल अडिटोरियम नब्लाङाव रबिबाराव बर' आइजोफोरनि गोजोन सोमावसार आयदानि सायाव मोनसे बेंखन सावरायनाय जथुम खुंफुंनाय जायो आइजोफोरनि गोजोन सोमावसार आयदानि सायाव लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय बेंखन सावराय जथुमजों लोब्बा लाखिनानै कनफ्लिक्ट रिकनसिलिएशन पीस ए बड' वुमेन इन आसाम आयदानि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो बे हाबाफारिया आसाम हादोरसायाव थानाय गासै आइजो माहारिनि गोजोन समाजारि आबहावा दानायनि आरो आइजो माहारिखौ मान होनानै रैखाथिनि बायदि आयदानि सायाव सावरायलायनाय जायो मख'नाय जायोदि बे हाबाफारियाव मेरि एबसुनि आफादगिरि प्रमद बर'जों लोगोसे गुबुन आफाद गौथुमनि आइजो दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादों BTCनि सदर सहर कक्राझार नोगोरनि साखाथि खोला खासिबारि गामियाव रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै गा ब्रैथि गामि फोरबो सान फालियो साया माया क्लाबनि बानजायनायाव खोला खासिबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय गा ब्रैथि रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै गामि फोरबो साननि हाबाफारिया 28 आरो 29 अक्ट' साननैनि हाबाफारिजों गोजोनै गोजोन थुंगेलाङो जोबथा साननि हाबाफारियाव मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनाय जायो गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा मन कुमार ब्रह्मआ जर'खा आलासि महरै बाहागो लायो सेरफांगुरि जनता फरायसालिमानि बिबुंगोरा डक्टर आदाराम बसुमतारिया 1970 निफ्रायनो सायामाया क्लाबा मोनसे फुटबल टीम गठन खालामदोंमोन बे सायामाया फुटबल टीमा दिनैसिमबो कक्राझार स्पर्ट्स लीगआव जइन लागासिनो दङ आरो दा बे हिसाबै सिगांनिफ्रायनो बल जोबोनाय बोसोरै जोबोनाय बेनि फलाफल हिसाबै फुटबल गेलेनानै गोबां मानसिया साख्रि बाख्रि मावदों बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय तामुलपुर गग्रा सकआव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय खुंगा नैथि अल आसाम सिटु रिय काराटे डु चेम्पियनशिप बादायलायनाया रबिबाराव गोजोनै गोजोन जोबलांबाय जापान काराटे डु कुनिबा हुन्डु इन्डिया तामुलपुर ब्रान्चनि बानजायनायाव 28 आरो 29 अक्ट' खुंफुंनाय चेम्पियनशिप बादायलायनायनि जोबथा साननि हाबाफारियाव दुलाराय आसामनि गुबुन जिल्लानि काराटे गेलेगिरिफोरखौ बादायलायनाय नुनो मोननाय जादों कहने को बहुत बुरा लग रहा है लेकिन मुझसे कहे बिना रह नहीं जा रहा यहाँ पे सांस बड़ी अच्छी आ रही है One, two, three, four, five.
प्राइस नियर अबाउट 300 पार्टिसिपेंट यादा आइसे रिसेप्शन कमिटी तरफर পৰা কোনো হেৰি কৰা নাই গোটেই একমডেশন আৰু ফুডিং এবিলা অ্যারেঞ্জ কৰিছে প্ৰতিযোগীসকলৰ পৰা আমি যাতে ভাল পাৰফৰমেন্স কৰে ভাল ইন ফিউচাৰত যাতে ভাল অসমৰ গৌৰৱ কুৰাই আনিব পাৰে অলিম্পিক এবাৰ কাৰাটে অলিম্পিকত সোমাইছে আগতে টাইকোৱাণ্ডো আছিল এবাৰ কাৰাটেও অলিম্পিকত সোমাইছে গতিকে আমি ভাবো অসমৰ পৰা যিখিনি ষ্টুডেন্ট আহিছে সেইখিনিৰ ভিতৰত যাতে অলিম্পিকতো আমাৰ গোল্ড মেডেল আনিব পাৰে তাৰ কাৰণে মই ব্লেছিং কৰিছো আমাৰ পাৰ্টিচিপেণ্টসকলক আৰু আমি আশা কৰিছো रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों क'क्राझाराव गा 29थि लामा रैखाथि सप्ता फालिदों बर' आइजोफोरनि गोजोन सोमावसार आयदानि सायाव बेंखन सावरायमेल खुंदों कुंगा ब्रैथि गामि फोरबो सान फालिदों आरो तामुलपुराव खुंफुंनाय गा नैथि अल आसाम रिय' सिटु काराटे डु चेम्पियनशिप बादायलायनाया गोजोनै गोजोन जोबलांबाय बेजों लोगोसे दिनै रादाबा एसेनोसै गोजोन्थों।